सामफ्रामबो पलिटिक्सनि आपडेट्सफोरखौ होबाय थायो दिनै पलिटिक्सनि अनगा एसे बेलेग आयदायावहाय नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ शेयार खालामनो थांगासिनो दं आङो स' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबोद मोजां मोनगोन आरो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायनो थाखाय आङो खावलायहरनाय थाग्रोबाय स' जोङो थायो बयबो नर्थ इस्ट रिजनावहाय स' नर्थ इस्ट होननाय लोगो लोगो गोबां डाइभारसिफाइड कालचार ट्रेडिसन जोंहाय बुंफबजोबनाय होननानै जों बयबो मोनथिनो हायो स' नर्थ इस्टनि सोमोन्दै गोबां बाथ्राया नैबेनो जे दासान्दि सोलिफुबाय थानाय गोबां फेस्टिभेल्सफोरनि सायाव नर्थ इस्टनि नेचार आरो एडभेन्चारास भाइब्रेन्ट कालचारेल ट्रेडिसनेल माखासे फेस्टिभिटिस बैफोर फेस्टिभिटिसखौ जोंनि एन्टायर नर्थ इस्टनि रायजो राजा बयबो फेस्टिभेलखौहाय अनसायग्रा आरो बेजों लोगोसे आर्टिस्टफोर आरो बेजोंनो मस्ट एट्राक्टिभलि जोंनि माखासे एथनिक फुड्सफोरा गोबां दावबायारिफोरखौहाय जोंनि फारसे बोबोना लाबोनायखौ जोङो दासान्दि नुगासिनो दङ जानाय लोंनायजों लोगोसे जोंनि कालचार जोंनि नेचार जिथु दङ हिउमेनिटि जोंनि नर्थ इस्ट रिजननि जि सुबुंफोरनि नेचार बेखौ बुंनो थाङोब्ला मोनसे जयफुल स्पिरिट जों बयबो बेखौ लायो आरो बेफोर स्पिरिटखौनो बायदि बायदि श'केस खालामनानैहाय फेस्टिभेलनि गेजेरजों दिन्थिफुंनायबो जादों खुंनाय जादों बेफोरनि गेजेरजोंनो बे फेस्टिभेलफोरनि गेजेरजोंनो जोङो गोबां माखासे मिउजिकनि एक्सपिरियेन्सखौहाय लानो हानायनि खाबुबो मोनो जेरै फक टिउन्स इलेक्ट्रनिक बिट आरो इन्डी भाइब आरो बिदिनो गोबां माने मेनि दायो नर्थ इस्ट होननानै बुङोब्ला मिउजिकनि टेस्टानो आलादा रोखोमनि माबे कमिउनिटिनि ट्रेडिसनेल फक टिउन्स बा इलेक्ट्रनिक बिट्सफोर बा जोंनि बर'फोरनि बागुरुम्बाखौनो होन बा खेराइ मोसानाय बायदि गोबां माने एट्राक्टिभ मोनसे कालचार बा जों बुंनो हायो सरासनस्रायै मोनसे रिच कालचार जोंहा नर्थ इस्ट हिसाबै बयहाबो दं आरो बेखायनो आङो बुंदों बेफोरनो मोनसे आलादा टेस्ट लाबोयो जोंनि नर्थ इस्टनि मिउजिक फेस्टिभेलफोरावहाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आं बुंनो सानाखै थेवब्लाबो हयथ' गोबाङानो बेखौ मिस खालामदों जेरैहाय आं मिस खालामदों आरो बुंनो सानाखैब्लाबो दिनै खनसे नोंथांमोननो बेखौहाय बुंफिननानै होननानै आङो सानदों रायखांफिननानै होफिननो लुबैयो बेनो जे आं फंसेल' रावजोंहाय बुंगोन आइ मिस्ड Dwijing Festival.
स' रायजोफोर नोंथांमोना माखासे दैजिं फेस्टिभेलनि ग्लिम्सखौ नुनो हाबाय। स' रायजोफोर नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलनि माखासे ग्लिम्सखौ नुनानै थारैनो जानांगौ आं बायदि माने बेवहाय एन्जय खालामनाय माखासे फिलिंसफोरखौहाय हमदांनानै मोनदों बा बेखौ गोबां मिस खालामदों जानांगौ। नाथाय दिनै बे बाथ्राखौ रायखांनायानो जाहैबाय दिनै जोंनि नर्थ इस्टआवहाय हयथ' गोबां फेस्टिभेल्सफोरा जालांबाय आरो बर्थमान जानो थांगासिनो दङ। नाथाय जोङो मिस खालामदों। मानो मिस खालामदों? बेनि गेजेरावनो एसे सोंथिया सिखाङो जे मानो बन्द जाखो? दैजिं फेस्टिभेला हरखाबै मानो बन्द जानो गोनां जाखो? जि फेस्टिभेला गोबां नाजानायनि गेजेरजों आसाम टुरिजम डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड काउन्सिलनि टुरिजम डिपार्टमेन्टआ बेखौहाय सामलायबोदोंमोन। बिथांमोननि नाजानायावहाय आरो लकेलनि रायजो राजा बिथांमोननि नाजानायावहाय गोबां मोनसे मुंदांखा महर दिनै बै फेस्टिभेलनि गेजेरजों जों मोननो हादोंमोन। मानो जोबलांखो? मानो जाखांफुनाय मोनसे फेस्टिभेलखौहाय हरखाबै बन्द खालामनो गोनां जाखो? नायल' जाल' मोनसेल' फेस्टिभेल जेनाखि जोंनि गेजेरावहाय मोनसे मिउजिकनि स्पिरिटखौहाय जागायखांहोदोंमोन। दान्दिसे समब्लाबो गोबां मोनसे जोंनि फुड्स जोंनि कालचारखौहाय एसेब्लाबो हाइलाइट खालामनो हादोंमोन होननानै आङो सानदों। जेराव जोङो नुदों गोबां ग्लबेल स्टारजों लोगोसे जेराव जोङो नुनो हादोंमोन गोबां बलिउड स्टारजों लोगोसे ग्लबेल स्टार्सफोरनि नुजाथिनायनि गेजेरजोंहाय जोंनि मोनसे नर्थ इस्ट आसामनि जोबथा लांगोनायाव जिहेतु जोंनि आसामनि जोबथा सिमनायाव बेफोरबायदि फेस्टिभेल खुंनो हानाया थारैनो जोबोद बाख्नायथावनामोन। आरो बेजों लोगोसे जोंनि मिउजिकआबो जोंनि सोलोंफुबाय थानाय लाइमोनफोरनि मिउजिकआव चेन्ज जोङो नुनो मोन्दोंमोन। आरो बुंनो थाङोब्ला बे मोनसे पार्ट अफ एनकारेजमेन्टबो जादोंमोन। आरो बेजोंहाय गोबां लाइमोनफोर जायफ्रा सोलोंफुबाय थानाय मिउजिकनि फारसे गोबां इन्ट्रेस्टबो जानो हमदोंमोन। इन्टारनेसनेलावहाय जोंखौ एसेब्लाबो सिनायथि मोननायजों लोगोसे जोंनि लकेल टुरिजम कालचारफोरखौहाय एसेब्लाबो जौगाखांहोदों होननानै आं सानो। अके, गोबांथार बाथ्रा आङो डिपलि थांनो लुबैयाखै जिहेतु आङो दिनै पलिटिक्सनि एसे आलादा टपिक नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो थांखि लादों। जिहेतु आङो गोबां डिपलि बेनि फारसे बिजिरनो थाङाखै। सरासनस्रायै आं बेखौनो बुंगोन, बाथ्रा बुंसोलायनाय खोनायो, गोबां बाथ्रा जोंनि दैदेनगिरि जोंनि लिडारफोरनि गेजेरावहाय सावरायनाय जोङो खोनायो। आरो दैजिं फेस्टिभेलखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि जानायखौ जोङो नुयो, बाथ्रा बुंनायखौ जोङो नुयो। नाथाय बेनि आन्दोआव आंनि फारसे आं जास्ट मोनसेल' अपिनियन होनो होननानै सानदों। जिहेतु फेस्टिभेल दिनै जोंनि नर्थ इस्टआव खुंगासिनो दङ, सोलिगासिनो दङ आरो मोजाङैनो गाजा गोमजायै बुहुत गोबां कालारफुल इभेन्ट्सजों लोगोसे बयबो ग्रोम ग्रोम बेवहाय बाहागो लानायखौबो जोङो नुनो मोनगासिनो दं। माखासे नेगेटिभिटिखौ जोङो नायनो थाङोब्ला 12 मास जोंनि बिटिसि ओनसोलाव बा जोंनि आसामावनो गोबां बिदिनो प्रत्येक मासाव जोङो गोबां बायदिसिना फुजा बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामनायखौ नुयो। जायनि जाहोनाव जों दिनै नुदों जौ जुवा बन्द खालामनायनि अनगा जौ जुवाखौ प्रमट खालामनायखौबो नुदों। लोगोसेनो सोरबा बायदिया बुंदों बन्द खालामबाय, बन्द खालामनांगौ होननाय गोबां बाथ्रा बुंसोलायनायबो जोङो नुयो। थेवब्लाबो बेनि गेजेरावनो आन्दोआव जालांगासिनोबो दं। आरो नुदों जोंनि दैदेनगिरिफोरानो गोबां बैफोरबायदि फिसा फिसा प्रग्राम्सफोरावहाय माखासे डनेशन्स होनाय, बेखेवना होनाय, बेवहाय बाहागो लानाय, गावनि पलिटिकेल डायलग्सफोरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय। नाथाय बेफोरावहाय गोबां नेगेटिभिटि सोलिगासिनो दं, जायनाखि दैजिं फेस्टिभेलजों सोमोन्दो गैया। दैजिं फेस्टिभेला बन्द जालांबाय, नाथाय दिनैसिम बैफोर एक्टिभिटिसनि फारसे जे कन्ट्रभारसि जादोंमोन दैजिं फेस्टिभेलखौहाय लानानै, नाथाय बेफोरखौ दिनैसिम बन्द जासेयावबो जों गोबां एक्टिभिटिसफोरखौ दिनैसिम सोलिनायखौ नुगासिनो दं। अब्ला दैजिं फेस्टिभेला बेवहाय बोरै हाबसनखो? थोंजोङै बुंनो थाङोब्ला जौ जुवा लाइमोनफोरनि गेजेरावहाय गोबां एडिक्सन जानाय, नेगेटिभिटिनि फारसे सेक्सुवेलि बायदिसिना लोंनाय जानाय बेफोरनि फारसे गोबां कन्ट्रभारसि जानायखौ जोङो दैजिं फेस्टिभेलनि मुङाव गोबां खोनानो मोनदों। नाथाय पजिटिभनि फारसे साननाय बुंनाय जुदि जोङो गोथौयै सानना नायोब्ला बे मोनसे जोंनि गेजेराव आं जा बुंलांनाय बेफोर बाथ्राफोर जौगाखांबोनाय जे एन्टायार नर्थ इस्टआव गुबुन गुबुन रायजोफोराव जोंनि नर्थ इस्टआव बे फेस्टिभेलखौ गाजा गोमजायै खुंबोगासिनो दं। स' एनिवे रायजोफोर, गोबांथार डिपलि आं जिथु थांखाया होनदों पलिटिक्सनि बागै, बर्थमान जा फेस्टिभेल जालांबाय बेखौ आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै शेयार खालामनो होननानै सानदों। स' आसा खालामदों नोंथांमोना बे फेस्टिभेल्सफोरनि आङो गोबां डिटेल्सै बेखौ बुङा, नाथाय आं बेनि बहा जादों आरो माबे माबे दाननिफ्राय सोलिगासिनो दङ बे फेस्टिभेलफोरा बेखौ नोंथांमोन नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलांगासिनो दं। स' बिदिनो गोबांथार फेस्टिभेल फारि फारि आं जुदि बुंलाङोब्ला सेथि नाम्बारावनो माजुलि मिउजिक फेस्टिभेल, जिहेतु 22 नभेम्बरनिफ्राय लानानै 24 नभेम्बरसिम गोबां गाजा गोमजायै जालांबाय। लोगोसेनो नै रिसेन्टलि दिनैनिफ्राय स्टार्ट जानाय अरेन्ज फेस्टिभेल 13 to 15 डिसेम्बर नैबे
थामथियाव लेटलांपय मिउजिक फेस्टिवल मिज'रामाव 14 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम जालांबाय आरो जों मिथिगौ बयबो जोंनि साखाथियाव थानाय रायजो मोनसे शिलं बेवहाय चेरी ब्लसम फेस्टिवला गोबां माखासे ग्लबेल स्टारजों लोगोसे चेरी ब्लसम फेस्टिवला गोबां गाजा गोमजायै 15 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम गोबां आर्टिस्टफोर फैदोंमोन ग्लबेल स्टार्सफोर जेरै एकन बनि एम लुकास बिथांमोना फैनानैहाय कालारफुल मेहेरगोनां बानायलाङो लोगोसेनो फेलकन फेस्टिवल जोंनि आसामावनो 13 to 15 डिसेम्बरनि बेबो सोलिगासिनो दङ बासार कनफ्लुएन्स बे आरोबाव अरुणाचल प्रदेशआव 6 to 8 डिसेम्बर बेबो जालाङो लोगोसेनो सियां फेस्टिवल अरुणाचल प्रदेश बेबो 14 to 17 नभेम्बर बेबो जालांबाय हर्नबिल फेस्टिवल जिहेतु जों बयबो मिथियो मुंदांखा मोनसे फेस्टिवल नागालेण्डआवहाय 1 डिसेम्बरनिफ्राय नै बावैसो 10 डिसेम्बरसिम बे सोलिदोंमोन आरो गोबां दावबायारिफोर बाइकार्सफोर आरो लकेल आर्टिस्टफोर आरो गोबां कालचार ट्रेडिसनफोरनि श'केस खालामनायबो जायो